जोबोद दुखुनांथाव खौरां। फरायना फुजालि बरगयारिया गोबाव समनिफ्रायनो गोब्राब लोमजानायजों नाख्रेबजानानै बिसिनायाव गोग्लैसोनानै दङ। क'क्राझार जिल्लानि झारबारि दख'रानि सिङाव थानाय अगुरि गामिनि थागिबि रुंसारि करुणा खैदां बरगयारि आरो अनिला बरगयारिनि आंगो फिसाजो फुजालि बरगयारिया थांनाय बोसोरसे सिगां समनिफ्रायनो थाबायनो सिखारनो आरो राव रायज्लायनो हायालासे पेरालाइसिस बायदि जानानै जोबोद खस्थ'नि गेजेरजों मिरौ जिरौयै बिसिनायाव गोग्लैसोनानै दंबोयो। फाहामथाय होबोबाय थादोंब्लाबो नाथाय फुजालि बरगयारिनि देहा हालोदा एसेबो मोजाङाव फैयैलाय बे समाव जानो लोंनो हायै थासारिजों मोगा मोगि जानांनायलाय बिनि देहा हालोदा गाज्रिनिफ्राय गाज्रि थासारियाव फैदों। बेराफारसे नखरनि रांखान्थि हालोदा थोजासे नङैलाय फुजालि बरगयारिखौ गुबुन जौगा थाखोनि एबा मोजां रोखोमनि फाहामथाय होनायावबो जेंनाजों भुगिनांदों। फुजालि बरगयारिनि आंगो बिमा अनिला बरगयारिया फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 2019 मायथाइयाव खुंजानाय क'क्राझार जिल्ला एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायाव गेलेमु बादायलायनाय थामहिनबा काबादि गेलेनायाव गाज्रि रोखोमै गोग्लैनानै गोब्राबै जोखोम जानायनिफ्राय फुजालिनि बे रोखोम लोमजानाया जाजेनदोंमोन। 1 बोसोर नाङै फाहामथाय होनायनि उनावबो फुजालिनि देहा हालोदा मोजाङाव फैयैलाय बिथांनि आंगो बिमाया गावनि फिसाजोनि देहाखौ मोजाङाव लाबोफिननो हास्थायनानै फाहामथाय होनाय बेलायाव सोलिफु बिटिआर सरकारनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ मोननो हास्थायदों। जुदि सोरबाफोर गोसो अनफावरि सुबुंफोरा फाहामथायनि थाखाय जा हायो रांखान्थि अनसुंथाइ हरनोबो बिमा अनिला बरगयारिया खावलायहरदों। बेनिखायनो बिनानाव फुजालि बरगयारिखौ फाहामथाय होनायाव जाहाथे होखानाय बेंक एकाउन्टनि गेजेरजों एसेब्लाबो रांखान्थि अनसुंथाइ हरो बेनि थाखाय बड'सा खौरां बिजों नखरनिफ्रायबो साफ्रोम अनफावरि गोसोनि सुबुंफोरखौ खावलायहरो। बिनि लोमजानाया जेन'बा बेथ' न'आवबो जानाय जायाखै, माने मानसिया लजिंआवसो थायोमोन क'क्राझारावनो। फरायनायाबो क'क्राझार कलेज बे गभर्नमेन्ट कलेजावनो फरायो बियो। 3rd सेमिस्टारनि फरिखा होनांगौमोन आरो माबायाव 19 ना 20 मोनलाय 19 बै थांनाय 2019 औ बेहाय दा बेनि आगोल बियो माने जेब्लानाखि डिस्ट्रिक्ट कनफारेन्स जायो बै क'क्राझारनि एबसुनि डिस्ट्रिक्ट कनफारेन्स आरो सायाव जादोंमोन। दा बेवहाय आनसलिक झारबारि आनसलिकनि जानानै काबादि कम्पिटिसनाव गेलेदोंमोन उन्दैया। बेनिफ्राय बियो बेवहाय बे नारानाथार हमलायनायाव ओरैहायबा नारगार हरनाय बायदि जानानै खर'आव गोसायै आघात मोनदों। दा बेवहाय जैदिनखालि बेबायदि जादों ओइदिनखालि मुलिफोरबो एसे जाहोदोंमोन नामानो। दा मुलिखौ एसेल' जाहोनानै जेन'बा मोजां मोननायखाय गावबो जेबो जानाय नङा साननानै उन्दैया थादों आरो लजिंआवनो थाहैफिनदों। ओमफ्राय बेनि उनाव 18 थारिख बेलासियाव नभेम्बर 18 थारिख बेलासिखालि बुजिनो मोनाखिसै बोरैबा गाव हारसिङैनो खर' गिदिंनाय बायदि जानानै लासै गोग्लैनो नागिरनायाव गावनि थाफाग्रा लोगोफोरा हमखांनो मोननाय जादों आरो। दा बेनिफ्राय बे लोगोफोरा आंनो फन हरनायाव आङो न'आव बिहरनानै बिदिनो एसे मन्दिरावबो नायहोलायनाय जादों। बिनिफ्राय अखानायैहाय क'क्राझार सिभिल हस्पिटालावनो लांनाय जादों आङो। दा बाव सिटि स्केन खालामनायाव डक्टरनि रिपर्टआ माने बे खर'आव आघात मोननायखौ खिन्थानानै होदों आरो बेबायदि रिपर्टआ बेबायदि जादों। बेनिफ्राय ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय लांनाय जादों। बेनि उनाव बेनिफ्राय अखानायैनो माबायावनो 19थ' नङा 20 थारिखआव माने सिलिगुरियाव लांनाय जादों आरो बेनिफ्रायनो क'क्राझार सिभिलनिफ्राय माबा खालामहरबाय रिफार खालामहरनानै सिलिगुरियाव लांदों। दा बेवहायनो ट्रिटमेन्टखौ फार्स्ट खालामग्रोहैनाय जादों। 31 थारिखसिम ना 30 थारिखसिम थानाय जादों आरो जोङो बेयाव। ओमफ्राय दा बेवहाय बियो आथिं फारसे आखाइ फारसे बे थाबायनो हाथायै बेबादि मोनबोदों आरो जोङो ट्रिटमेन्ट खालामदोंब्लाबो। बेनिफ्राय रावाबो रायलायनो हाया, दिनैसिमबो दाबो रावानो ओंखारा, फुथिया रायलायनो हाया। दा बेनिफ्राय लाबोफिननानै सिलिगुरिनि ट्रिटमेन्टआ जोंनाव मथा मथि 6-7 माससोआनो सोलिदों आरो बिनि मुलिजोंनो।
चेकआपआवबो लांफिनलायनाय जादों नालाय दा बेनि उनावहाय नै थांनाय एप्रिलनिफ्राय मानसिया एसे बोरैबा लासै लासै बिदिनो बारा जाबोफिननायनि लामायाव फैनाय जादों आरो बेबायदि। जानो लोंनो हागोन ना दा? जानोथ' दा हाया, मोजां जानो हाया। बे जानो हायैयावनो एखे हामख्रंलांबाय मानसिया, थाबायनो हायै बायदि जाबाय। नङाबा सिगाङाव एसे देहा गोरा जानाय समाव बिदिनो हमथानानै थाबायोमोन एसे जानायखौबाबो दौनाङामोन, गाव हारसिङैनो जायोमोन। दाथ' बिसिनायाव गोग्लैसोनानै थानाय अबस्थायाव जाबाय। ओरैनो मोजां फाहामथाय होनो हायोब्ला मोजां जाफिनगोन आरो ना बिनानावनि देहाया? औ, आंनि साननायावथ' बेबादिनो मोजां फाहामथाय होनो हायोबा माने हामथारगोन बियो, बेबायदि सानो आरो आं। दा बेराफारसे रां रुफानि प्रब्लेम जाबाय, गेब्लेबोबाय थाबाय आजां गाजां, जेन'बा डाक्टार नायलायाव जानायलाय नायै नै थाखा फैसानि राहा गोमानायाव आङो मोनोबा गोदान सरखारफोरनिफ्राय एसे अनसुंथाइफोर मोनबा हामगौ साननानै दिनै बे नोंथांमोनखौ लेंहरनाय जादों। बे आरो आङो बेराफारसे बिफा गैया, आं हारसिङै मानसि, जेबो रां रुफा जगायनायनि लामाखौनो नागिरनानै मोननो थाङाखै, बेबायदि जादों। अनोबा जेन'बा नोंथांमोनहा एसे आंखौ रां रुफानि हेफाजाब होयोब्ला मोजां मोनगौ, आंनि साननाया बे आरो दा। फिसाखौ जाहाथे फिसाजोखौ आं फाहामनो हायो, बेबायदि। फरायनायाबो आसखान्दा जाबाय। दा बेफोरनो आरो आंनि माबानाया, लुबैनाया। BA 3rd सेमिस्टार मोनबायमोन। 3rd सेमिस्टारनि परिखाया थांनाय बोसोरथ' नंला, बै खनसे बोसोरसो जाहैबाय। 19नि नभेम्बरनि 20 थारिखआव जानांगौमोन। बे 20 थारिखनि परिखानि साननै सिगां 18 थारिखआव बियो बेबादि बेमाराव गोग्लैग्रोदों आरो दा होनो मोनाखिसै, बेनिफ्रायनो बन्द' जानानै थानाय जाबाय। BA 3rd सेमिस्टारनि परिखा होनांगौमोन नालाय। ओरैनो गोसो होनानै फरायदोंमोन फिसाया, जुग्राफि मेजर लादोंमोन, जेरैबो आसखान्दा जानानै थाबाय। दा दुखुनांथावा बेनो आरो। जाय अनग्रायाथ' अनो, जेन'बा सोरबाफोर मदद होग्रा थायो, खिन्थु आं बेसिमखौ गोसोखाङाखैमोन। दा जुदि सोरहाबाफोर गोसोआव अनखांनाय दङबा बे हरोब्ला गावसिनि खोथासै आरो, बेखौ जेन'बा आं इसिबां बिदिद्रायखौबो गोसोखाङाखैमोन गोसोखांनाया। सोरबा बिथांमोना जुदि अनोबा गावसिनि गोसो, बेखौ आं बुंनाय जाबाय आरो।